खालामगोन जोंखौ अनेक साबदा होगोन नाथाय बेखौ जोङो गोसोआव लानानै लोरबां दाजा आं खावलायदों आङो सानदों जेरै 32 बोसोर जाबाय गायसनजेननायनिफ्रायनो दा थिग बिदिनो दिनै नाथाय फैयै फैयै दिनैनि बे समाव जे नोंथांमोननो जे धोरोम सिबिनायनि जे खान्थि তাৰ পিছতহে আসাম এবা অসমটো হৈছিল তো ইয়াতে আমি মানে জাৰিমিনাৰী মুগা এইকাৰণে অসম বড়ো ৰজাসকলে চলাইছিল তাৰ পিছত আকৌ মই এটা ভাগ কৰিছোঁ এইটো হ'ল গেজেং মুগা মানে सिखौ हांख्रायनाय जादोंमोन नाथाय नुजाथि फैयासै बेखौ लानानै लोरबां जानायखौ आङो लुबैयाखै दा जोबथारनायाव आं बारा गोलाव बुंनो सानाखैसै आं मोनसे खावलायदों जे 21, 22, 23 बे सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों জাৰিমিনাৰী তাৰমানে বুৰঞ্জীৰ ইতিহাসৰ আগৰ কথাটো কৈছে